फिन खारलायबाय सासे 6 बोसोर बैसोनि गथ'नि बिमा रिजिना बसुमतारी मुंनि बर' आइजोआ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नर्थ रामफलबिल गामिनि थमास बसुमतारीनि बिसि 6 बोसोर बैसोनि सासे गथ'नि बिमा रिजिना बसुमतारी मुंनि सासे आइजोआ नखराव एसे दावराव जानानै थांनाय 19 फेब्रुवारि सानखालिनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उननिफ्रायनो दिनैसिम जेबो खौरां मोनाखै नखरनि सुबुंफ्रा। खौरां लासेयावबो खौरां मोनैयाव हालाय हाफाय जादों फिसाय आरो फिसाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा। जेरावखि थाया मानो फिसा आरो फिसायनि बाथ्राखौ साननानै बिहामजोखौ थाबैनो फैफिननो खावलायहरदों बिहाव देबेश बसुमतारीया। बेजों लोगोसे सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर रायजो राजाफ्रा बहाबाफोर नुयोब्ला 9954043303 जानबुं नम्बराव फन हरनानै फोरमायहरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। आंनि मुङा देबेश बसुमतारी, गामिया सा रामफलबिल। मा जादों जाथाया थांनाय 19 फेब्रुवारि खालि आंनि बिहामजो गेजेर रिजिना बसुमतारीया न'आव एसे जेंना दावराव दावसि जानानै न'निफ्राय ओंखारलाङो। बिनि उनाव आरो न'आव फैफिनाखै। बेहा सासे फिसाजो गथ' दङ 7 बोसोर बैसो जानाय। दा अन्थाव बाथाव बिमाखौ नागिरबाय थायो। बेनिखायनो आङो बुंनो सानो बे मिडियानि गेजेरजों सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला बे मबाइल नाम्बार 9954043303 नाम्बाराव अननानै सोरबाफोर खोन्थाहरोबा माने गोजोननाय फैगोन आरो। नोंथांमोना खबर लादोंना लायाखै गोमानायनि उनाव? बिनि उनावथ' न'आवबो थांबाय, नागिरहैबाय, जेरावबो जाथि खुरमा नागिरजोब्बाय, खबर लाजोब्बाय, नाथाय जेबो खबर मोननाय जायाखै। पुलिसनो खोन्थाहैनाय जाहैबाय। माने बहाबाफोर थांनानै बोरैबाफोर गाज्रि जाथायफोर जानानै माबाफोर खैफोदाव गोलैहैदों खोमा साननानै पुलिसनो जानायनानै दोनखानाय जाबाय। दिनैसिम जेबो खबर गैया। बिनि थाखायनो आङो बे फोसावनायनि गेजेरजों बोरैबाफोर मोनफिनो खोमा आरो फैनानै मोजाङै मोजां बिसि फिसा रायजो जाफैयो खोमा बेखौ साननानै आङो फोसावनाय जाबाय। दा अननानै गावनि फिसा आरो फिसायखौ नायनानै बियो जेखि जाया मानो दायया न'आव फैफिननानै मोजाङै गोरोबनानै रायजो जायोबा बेखौनो आं खावलायनाय थाबाय। गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।